गिबियावनो बर' गावफोरनि गासैबो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोजोन दा बेफोर बायदि खावनाय मोजां एकदम पुरा खावनायखा बार गंसिनांगौ बिथिं रानना हरदो खबर लालाबायनानै गोबाव समनिफ्राय मोनसे थांखि दंमोन माने ओनसोलाव मोनसे मोजां मन्दिर लुफुंनानै होनाय बे थांखिखौ आं जोंनि बिफा सोरगोयारि करिन्द्र खाख्लारि आंनि आइ एमपि खाख्लारि आरो आंनि फंबाय लकेन खाख्लारिनि मुङै बे बाथौ थानसालिखौ आं लुफुंनानै होनाय जादों जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजा आरो स्पेसियेलि जोंनि दरगाव मुथिगाव आरो 2 नम्बर दरगावनि रायजो राजाफ्रा जाहाथे बे बाथौ थानसालियाव फैनानै आफा बोराइ बाथौखौ खुलुमनो हायो आरो जोंनि रायजो जानायाव सुख शान्ति सोलिनो हायो बिनि थाखाय आं बे बाथौ मन्दिरखौ लुफुंनानै होनाय जादों। जिउआव खामानि मावनायजों लोगोसे धोरोम सिबिनायाव इसिबां माबायदि माने गोनांथि होननानै सानो? धोरोम सिबिनायाथ' गोनांथिथार बे धोरोमानो जोंखौ गावजों गाव अनलायनाय गावजों गाव मोजां मोनलायनाय बा गाज्रि खामानिफोरनिफ्राय जानगाराव जोंखौ दोनो बे धोरोमा बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो बुहुमाव जोंनि मोजां मावनाय शान्ति बेखौ जों फोसावनो हायो आरो धर्मआनो कर्म होनदों कर्मनि मावनाय लोगो लोगो जोंहा धर्मआ थानांगौ बेखौनो आङो बिबुंथि होयो। आरो बे मन्दिरनि साखाथियाव वालाव माने सोरबा हालेवनाय सोरबा मार्बल गेलेनाय बेफोरबायदिनो अनेक पेन्टिं दं बेयो मा फोरमायो? जोङो बर' जाथिनि कालसारखौ बेवहाय दिन्थिफुंनो थांदों जोङो हाल मावनानै जाग्रा आरो जोंहा बेवहाय स्कुलाव थांनाय गथ'फोर दं जाहाथे बेफोर पेन्टिंखौ नुयोबा जोंनि उन्दै फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे एसे इनकारेज जायो आरो गोदोनि माखासे गोसोखांनाय गोदो जोङो हालेवोमोन बेखौ एसे बोनानै लाबोदों जाहाथे जोंनि माने आगोलनि माबाखौ जों जाहाथे गोसोखांनो हायो बेनि थाखाय बे पेन्टिंफोरखौ जोङो एसे होनाय जादों।